हेलौ गाइस, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल एसटि बड' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ दासिमबो नायफ्लाङाखैबा नोंथांमोना एसटि बड' भ्लग्स सार्च खालामनानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब नायना होदो, जाहाथे आंनि इउटुब चेनेला थाबैनो गोजौसिम दावगालांनो हायो। बेखौ आं नोंथांमोननिसिम आसा थिबाय। नोंथांमोना जोंनि मानासखौ आंनि भिडिअ'आव नायदो। फाइनेलि जों मानास खाथि मोनफैबाय। नोंथांमोन नुनो मोनसिगोन, बारा गोजान थांनांला। जोंहा साफात बागान मोनबाय। नोंथांमोना साफात बागानखौ नायना लादो, जोंनि मानासनि साफात बागान। बेनो जोंनि साफात बागाना। नोंथांमोना फैफेराखैबा जोंनि मानास नेसनेल पार्कआव नोंथांमोना फैनानै नायफैदो, जोंनि मानास नेसनेल पार्कखौ माबादि। जोंहा मानास नेसनेल पार्कनि गेटखौ मोनबाय। बिथिं हाबबाथाय जोंहा दाउसिन दाउला नुहैयो। नोंथांमोना नायनो फैदो जोंनि मानास नेसनेल पार्कखौ। जों दा हाबनो होआ नालाय हाबथ'ला, जास्ट माने जोङो ओरैनो न'आव थास्लायस्लाय माने बेरायनो फैदों आरो ओरैनो लोगोफोरजों। जों दा हाबथ'ला, हाबनो होआ नालाय जोङो गुबुन फारसे थांसिगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा दिन्थिनाय जायो। मानास नेसनेल पार्कनि एरिया। दा जोङो
बबे बबेथिं थांनाय जायो नोंथांमोननो देखायलांबाय थासिगोन आरोना। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायदो। जों दा फाइनालि दैमा मोनफैबाय। नोंथांमोना नायलांदो जोंनि दैमाखौ।